Moजां बुंदोलाय ना हमनो थांनो नागिरदों ओइ दै अमित राजीव ना मोनदों ना kali lagi na wait ini apa le Namun dua bos. Boleh. Dari mun baik. Amin. Habis mun kok. Dari kok. Baik. Moजां हमदै आसोलफोर Umit manaman Çıkırdı. Umit çıkırdı. Yang mana na हमना nih? Sini dulu kan? Refleksi gitu. Bikin tanah हमना बोरै मोनबाय मोनबाय एखेबारे हेभिनो इयाव फकास खालामाबा जायाब्रा इयो फकासानो जाया माथो फोरोंनायालाय बोरै ओइ खबायाव दङ गाजोआव हमगासिनो ओइ खलाया ना मोनदों ना सें मोनदों माजों जागोन दा ना सें पाइसे ना गरे पाइसे आरो किबा बहुतटा पाइसे आंनि माजों जागोन नाखौ आरो मैथाजों जागोन आरो ओमफ्राय बिदिनो जौ गिसि नागिरसै दा एसे जौ गिसिजों गोथाव सान्दुं गोसायाव थान्दा जासिनो आरो